रायजो राजा नोंथांमोन आं दिनै महाय दंफैयो होननानै बुङोब्ला आं वेस्ट बेंगल सिलिगुरि पेरामाउन्ट हस्पिटालाव दंफैयो आरो दिनै मानि थाखाय आं वेस्ट बेंगल सिलिगुरि पेरामाउन्ट हस्पिटालाव दंफैयो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायलांनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। रायजो राजा नोंथांमोन गिदिर गिदिर बेमार जायोब्ला जोंनि आसामाव बड'लेण्डआव खालामनानै लाब गैया। मोजां डक्टर गैया, दंब्लाबो खम। जायनि जाहोनाव आंनि बिब'आ 7 बोसोर सिगां देहानि मोनसे अपारेशन जादोंमोन। 7 बोसोरनि उनावहाय बेनि उदैया मोनसे सानाय जादोंमोन आरोखि। बै सानायखौ लानानै क'क्राझारावनो चेकआप खालामदों, ट्रिटमेन्ट खालामदों। बेहाय चेकआप खालामनानै मोनदों आरोखि बेनि उदैयावहाय अन्थाइजों टिउमारजों दं। आनिफ्राय बै अन्थाइजों टिउमारजोंखौ गारनो थाखाय गवालपारा हस्पिटालावहाय अपारेशन खालामनाय जादोंमोन। बैहाय मा खालामदों डक्टरफ्रा बेनि टिउमारखौ बख'वालासिनो अन्थाइखौल' बख'नानै सुथेनानै हरदोंमोन आरोखि। दिनै बै सुथेनायानो जिफिननानै बिथाङा ओंखाम जानो हायो ना देहाखौनो सुख मोनो, माने उदै सिङाव माबा मोनसे दंबावो मोनबाय थादों आरोखि। जायनि जाहोनाव दाखालि क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय बिथाङा चेकआप खालामफिनबाय। चेकआप खालामनायाव सन'ग्राफि एक्सरे खालामनायाव मोनफिनबाय जे बिनि सिगांनि अपारेशननि सुथेनाया जिदों, बेनिफ्राय टिउमारा दङ आरोखि उदै सिङाव। दा बेखौनो जों सानदों आरोखि, जोङो खेबनै जाखाबाय अलरेडि बेना अपारेशना, एबार जों खेबथाम जागोन। दा बेनिखायनो जरेद जों खालामालासिनो जों गरिब गुन्द्रा मानसिफ्रा थाखा फैसा गैया गारा माजों फैसा मोनबाय थागोन। बेनिखायनो साननानै सिलिगुरियाव लाबोदों आरोखि पेरामाउन्ट हस्पिटालावहाय। जा डाक्टारा नायदों, डाक्टारा नायनानै मोजां मथन नायनानै बुंबाय जे नोंना सिगाङाव सुथेनायानो जिदों, बेनिफ्राय बे उदै सिङावहाय टिउमार दं। दा बेखौ खालामोब्ला खनसेयैनो जागोन, अपारेशना खनसेयैनो जागोन, टिउमारखौबो बख'नो हागोन आरो बै जिनायखौबो सुथेफिननो हागोन आरोखि। दा जुदि बे अपारेशनखौ खालामोबा नोंथांमोना नैबे रिपर्टखौ बानायदो आरोखि होननानै। जायनि जाहोनाव दा फट'ल'जि खालामबाय, कार्डिअल'जि खालामबाय, माने इउरिन टेस्ट खालामबाय, बेनि सन'ग्राफि, आल्ट्रासाउन्ड, एक्सरे गासिबो माने सारा रिपर्टखौ खालामजोब्बाय आरोखि। दा रिपर्टआ गाबोन 10थासोआव मोनगोन आरोखि। गाबोन 10थासोआव मोननाय लोगो लोगोनो बिथांमोनहा अपारेशननि माबा खालामसिगोन आरोखि, लाहार फाहार खालामसिगोन आरोखि। अलरेडि कनफार्म जाखाबाय आरोखि जे बेनि मोदोमाव, बेनि उदै सिङावहाय बै सुथेनाया जिदों, बेनिफ्राय टिउमारा दं आरोखि। बिथां डाक्टारा नायनानै बुंबाय आरोखि, मोजाङैनो फोरमायबाय जे बेनो आरोखि। जोंनि आसामाव जुदि सोरबाफोर, जोंनि क'क्राझार बड'लेण्डआव जुदि सोरबाफोर माने बेमार गिदिरफोर जादोंब्ला, अपारेशन खालामनांगौबा, माने गल ब्लाडारफ्राव अन्थाइफोर जादोंबा, टिउमारफोर जादोंबा, माबा माबिफोर जादोंब्ला सिदा बेंगलाव लाबो। जायनि जाहोनाव आं बुंनो सानदों बेंगलाव मोजां मोजां हस्पिटाल दं आरो मोजां मोजां डक्टरफोर दं। बिथांमोनहा गोसो मोदोम होनानै माने ट्रिटमेन्टखौ खालामो आरोखि। आरो बिथांमोननि डिसिप्लिनफ्राबो मोजां। आरो बेहाय नोङो हस्पिटालफ्रा जेरै नोङो निउटिया हस्पिटालफोर दङ, बेनिफ्राय डक्टर सें हस्पिटालफोर दङ, बेनिफ्राय महाराजा हस्पिटालफोर दङ। बिदिनो गोबां हस्पिटालफोर दङ। दिनै आं पेरामाउन्ट हस्पिटालाव फार्स्ट टाइम आरोखि। गतिके आं फैबाय थाखायो बेंगलाव, सिलिगुरियावहाय आं लाबोबाय थाखायो। न'नि मानसिफोरखौ आं गोबां लाबोबाय बेहाय ट्रिटमेन्टनि थाखाय। दा दिनै आं बिब'खौ लाना फैदों। दा मथथे बेहाय सानबासोआ जासिगोन आरोखि। गाबोन रिपर्टखौ मोनखांनाय लोगो लोगोनो बिब'खौ अपारेशन खालामनानै बिनि टिउमारखौ गारसिगोन आरो बै जिनायखौबो मोजां मथन सुथेनानै हरफिनसिगोन आरोखि। मथथे सानबासो जागोन आरोखि। बेनिखायनो आं खावलाय रायजो राजा नोंथांमोन, बेमारफोर जादोंबा नाङा फाङा बे जोंनि हस्पिटालफ्राव नांला फांला जोंनि हस्पिटालफ्राव गेलेनानै लाब गैया। खनसेयैनो मोजां खालाम, खनसेयैनो मोजाङै सुथेनो बा मोजाङै गारनानै सुथेनाय बैफोरबायदि माबाखौ खालाम आरोखि। जोङो नांला बंसा डाक्टारफोरजों गेलेनानै लाब गैया। आरो मेगनखौबो आं बुङो आरोखि जोंनि रायजो राजाफोरखौ, मेगनखौ जोंनि आसामाव खालामना लाब गैया। नेपालाव फै, खनसेयैनो नोङो बिराद मोजां खालामगोन आरोखि। खनसेयैनो नोंहा खुनु प्रब्लेम फैनाय नङा। जायनि जाहोनाव आङो मास मोननैनि सिगां सासे गथ'खौ लाबोदों, आंनि बिदानि फिसाजो। बेनाबो मेगना बिराद मोजां जालांबाय। नेपालाव ओरैबायदि फेमास, एकदम तिनिसुकिया, गुवाहाटि, दिसपुरनिफ्राय फैयो,
ओरै नोङो उदालगुरि बाक्सा गासिबो नोङो बेयाव नेपालाव मेगन होनबाथाय गासिबो फैजोबो बेहाय एकदम नगाव थगाव तिनिसुकिया गासिबो फैजोबो बेहाय नेपालाव मेगना हाइफाइ जायो आनिफ्राय मोजां मोनसे बेमारखौ जुदि सिकित्सा खालामबा अपारेसन लाइननिबा बेंगलाव लाबो बेंगलाव नोंहा खनसेयैनो जागोन आरोखि गोबां दं जोंनि जायगायाव जोंनि ओनसोलावहाय गोबां दं बेंगलाव लांनानै माने खनसेयैनो मोजां जायो आरोखि खुनु खननै खेबथाम अपारेसन खालामनांगौ खुनु गोनांथि गैया आरोखि जोंना बिब'आ एबारजों खेबथाम अपारेसन जासिगोन बेखायनो आं खावलायनो सानदों रायजो राजा नोंथांमोन सोरबाफोर जुदि उदै सिङाव टिउमार बा अन्थाइ माने माबा माबिफोर जादोंबा आरोखि अपारेसन लाइननिब्रा गिदिरब्रा माने बेंगलाव लाबो सिलिगुरियावहाय लाबो मोजां मोजां डक्टर दं आरो नोंथांमोनहा मोजाङैनो ट्रिटमेन्टखौ खालामनो हागोन आरोखि बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय गोजोन्थों